गसाइगावआव सासे फलानखौ हमनो हायो। रायमना हादरारि हाग्रामायाव हाग्रानि जुनार बुथारनाय दायाव दिनै हमजायो सासे फलाना। हमजानाय फलानखौ गसाइगाव पुलिस थाना सिंनि 2 नं नन्दिपुर गामिनि असरसिं बसुमतारी होनना मिथिहोदों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै हाग्रा बिफाननि मावथिफोरा असरसिं बसुमतारीखौ हाग्रानि मैदेर, मै बायदि जुनार बुथारनायनि दायाव हमनो हायो। हाग्रा बिफाननि मावथिफोरा दिनै हमनो मोननाय असरसिं बसुमतारीजों लोगोसे 10 किल'ग्राम मै बेदर आरो मासे मैनि खर'खौ मोननो हायो। हमजानाय फलाननि हेंथायै कसुगाव हाग्रा खोन्दोनि मावख'नि सेन्ट्रेल रेन्जनि फारसेनिफ्राय मोनसे केस रेजिस्टार खालामनानै कर्टआव दैथायहरो।